नागिरगासिनो दं र'लै मैनाथि नों खोथाखौ मानो बुजिया आं दाबो थाइसेबो खामायनो रोङा आं नोंखौ बोरै जाहोनो आं साकरि नागिरगासिनो दंना साकरि मोनबानो आं नोंखौ लांनोसै नों बिदिनो होनबाय थादो साकरिखौ नागिरबाय थादो आंखौ लांनांला उनाव आइ आफाया आंखौ गुबुननो हरबा नागिरबाय थादो नों आंखौ उनाव ओमफ्राय आंबो लांनो होनबानो हायाना नोंखौ लांनानै बहा दोनहैनो जोंहाबो न'आनो गैया गंसेयावनो थायो जों आइ आफा आं जायखिजाया नों आंखौ लांदोल' न'आ जायखिजायाबाबो थाहैगोन आं नोंजों नोंखौल' नांगौ आंनो बिदि जायाब्ला मैनाथि नोंखौ लांबा आंहाबो खस्थ' मोनगोन दा नोंखौ जाहोगोन लोंहोगोन सोर नोंनाथ' खोथाया खालि बिदिल' दिनैनो बुंखादों नोङो आंखौ लांमारगोन ना लांमारा लाङाबा लाङा बुंखा मैनाथि नों खोथाखौ बुजिब्ला लानाया नोंखौनो लाखागोन आं जेरैखियाबाबो लांखागोन आं नोंखौ खिन्थु आं दानो लांथ'नो हाया नोंखौ आं साकरि नागिरगासिनो दंना बे साकरिखौ जाग्रोहो बे साकरि जाबानो नोंखौ लांथारनोसै आं मा खालामनांगौ मा खालामनाङा जेबो मिथिला आफायाथ' आंखौ जर जबरदस्ति हरथारखासिगोन उनाव होननाङा नों आंखौ दे नों आंनो मास मोनसेल' टाइम होदो बे मास मोनसेयाव जेबो जाथाराबाबो लांथारनोसै आं नोंखौ बे मास मोनसे टाइम होबाय आंनो बे मास मोनसेयाव जेबो जायाबा आंनो खारसनहैगोन नोंनाव जागोन दे खारसन फैबानो जाबाय माथो गाबबाय थाबावखो दालाय दे गाबनांला जाबाय ओइ बिमा ओरै फैसाय गोख्रै माथो जाखो बे फिसाजोआ बहा थांदों जोंना दाबो फैलायलायो माबा दहाय फुङावनो लोगोखौ लोगो हमनो होननानै थांदोंमोन लोगोखौ लोगो हमहैदों ना बे मोसौ दाब्लाखौ लोगो हमहैदों बेलाय नों साजा गोख्रै मोजाङै बुजायनोबा बुजायनानै दोन बिनि थाखाय सेंग्रा नायखाबाय हा दिनै नायनो फैगोन गोख्रै फन खालामनानै लिंहर बेखौ दाब्लाखौ लोगो हमहैयाखैहाय जेरै था नोंखौ जेबो होननो थिनाखै आं नोंनि थाखायनो बांद्राय बाद्रायबाय बियो नों बांद्राय अननायखायनो हनै दासो फैदों साला महारानिया मा जाखायो मानो दावराव जालायखो न'आवलाय जेबो नङा आइ बहा थांनायमोन नोंलाय होनखाबाय दा लोगोखौ लोगो हमहैदोंमोन लोगोखौ लोगो हमहैदों ना बे दाब्लाखौ लोगो हमहैदोंमोन नोंलाय दाब्लाखौ लोगो हमनायखौ गारनोबा गार न'आ दिगदार जागोन खोथाया जाबाय बिफा जेबो होननांला जाबायसो होनदों थांनो गोख्रै साजि थां सेंग्राफोर नायनो फैनो नागिरदों नोंखौ गोख्रै साजिनानै थादो सफैसिगोनानो खोमा मा सेंग्राफोर नायफैनो नागिरदों आफा प्लिज ना आं दानो हाबा जाथ'वा मा जायाबालाय एबारनो जाथारनांगोन नोङो सेंग्राया मालाय मास्टार बावसो सरकारि एलपि स्कुलनि मास्टार आफाना प्लिज आं जाथ'वा होनखाबाय मा जाया बेलाय जाया होननानै गगोन नामा एबारनो जाथारनांगौ नोङो बिदि सेंग्रा जेरावबो मोननाय नंला आफा आं जाया होनखाबायना आरो उल्था होनबावदों दा सोबानानै हाथाय थाइनै गहोगोन आं नोंबो मा नायबाय थाखो न' सिङाव लानानै थांदो गोख्रै साजिनानै लाबोदो आइ थौदो न' सिङाव थौदो साला गासिबो बे बिमानि थाखायनो जाजोब्बाय बिदि एफ्राब खर' गिदिर आइ आफाखौ बुजायना प्लिज आं दानो हाबा जाया होनखाबाय हामाय हामा बिदि होननो नोम्फाखौलाय नों मिथिखागौ जानांगौबाथाय जानांगौखाबायना आइना प्लिज आं दानो हाबा जाथ'वा हाब फिसा माथो न'आलाय गिदिरथारलै गिदिर जागोनथ' आरो एलपि स्कुलनि मास्टार बापा आयौ मालाय माहाजोनथार जाग्रा गोथावबो दंसोगारो खोमा थौदो गोख्रै सिङाव थौदो बेनाथ' खालि जानायल' जानानैनो मैदेर बादि जालांबाय बिसिबां जाबावगोन नोंलाय मथे साला आंहा जादों नोंहालाय मा जादों आरो बांद्राय बुंबाय थाखा नाङा दा दाब्लिउ मोनसे होजागोन नों आंजों मा होना गावखौनो नायदोंनो मैदेर बादि जालांलांबाय बे थेमा जाथारदोंलै बेलाय जालायबायसिना जेरावबो फै नांलायनायल' दिनथ' सेरथादो हिनजाव नायनो फैनायावथ' जेरावबो फै खालि नांलायनायल' सेरथादो आं मानसिखौ लेंहरसै आदै ओइ आदै न' दंना गैयाब्रा माथो आलासिफोरा सफैबाय फै न' सिङाव फै सफैबायथ' आरो आदै फैदो न' सिङाव फैदो मानोथो गसंबाय थाखो बारायावलाय फैदो फैनायाव जेबो खस्थ' मोनबोखायासै दा जेबो खस्थ' जायासै ओइ आलायस्रि ओइ आलासिफोरा सफैबायनो साहा फुदुंनानै लाबोलाय गोख्रै साहाजों जाग्राखौ बिहरफाखा आइ सिथा लासिंसिंनो बे जाग्रा बिहरफानायालाय मा लासिंसिं जानोसै जायाथ' आरो ने जामायजो जेबो जाया दे अरजाया ओमफ्राय नोंसाजोआलाय बोरै आफा नोंसाजोखौ नायनो लुगैथारदोंमोनलां जावायसो नायनो लुगैबाय न' सिङाव दं र' लेंहरनि आं दे आफा गोख्रै लेंहरनानै नायनो लुगैथारबाय आं मैना ओरै फैसाय नै आलासिया फैबाय नै फैबाय आंना फिसाजोआ नायद' नै आयौ बाबा माथो समायनाथार नंगौथ' आरो माथो समायनाथार
आयौ सोमदिजि जा हामजाखाबाय आं फार्स्ट नुजेननायावनो होद बाबा आं दिनैनो हाबा जानो लुबैबायलै जाम्बा एसे कन्ट्रलाव थानो सोलों जामायजो माबाफोर सोंनोबा सोंखादो दानो ओंखाम ओंख्रिलाय संनो रोंगौ ना रोङा आं हले संनो हालाहाय नोंनो संजोबनांगोन गासिखौबो एसे रोंगौ मादै आंनोथ' संनो रोङाबाबो जागोनलै अरजाया रोंगौ गासिखौबो रोंगौ न'आवनो संजोबो दा होद जाम्बा बिदि जायो नामा ओंखाम ओंख्रि संनो रोङाबालाय जोंखौ सोर संनानै जाहोगोन आंनाथ' बेखौ मोनबालाय ओंखाम ओंख्रि जायाबाबो थानो हागोनलां नोंखौ जोंबायला एसे कन्ट्रलाव था गावखौनो एसे कन्ट्रल खालामनो नाजा जामायजो माथो सिरि बुदुं बादां रायलायबाय थाखो खोनायासै जों जेबो नङा आदैमोना जिरायथ' आं एसे फ्रेस जानानै फैनि जागोन दे थां ओइ आबा गावा थांनो जोबाय मानो थांनो होलाबायखो जाम्बा एसे कन्ट्रलाव था होनखाबाय गावखौनो गाव मा एसे जाम्बा देखायनानै लानो लुगै नोंलाय ओमफ्राय जावायसोआलाय माथो जाखो माथो गाबांहांसो नुबाय आंलाय दाबा आं दिनैनो लांबा गानसै खोमालै नोंसाजोखौ मा दिनैनो लांफानो औलै हरोबा दिनैनो लांबा गानसै आं नङालै ओरैनोसो होनलाबायदों बियो मा नङा दिनैनो लांबा गागोन आं मोनबा बिदि जाया दा जावायसो जोंबो बे हाबा गिदिर खालामनानैसो हरगोन नोंसिनो नंगौथ' आरो हाबा खालामाबालाय बोरै हरलाबायनोब्रा खालामाबो जागौमोन खोमालै दिनैनो मोनलांबा मोजां जागौमोन होद जाम्बा सिथा मा जाथफाथ होनबाय थायो नोंलाय हेलौ दाब्ला नों बहा दं आफाया आंखौ जर जबस्ति हाबा हरनो नारगासिनो दं दिनै आंखौ सेंग्राफोरा नायफैबाय आंखौ गोख्रै लांफैदो नोङो मा होनदों नों बेफोरखौ मैनाथि र' नों गाबबाय थाना आं नोंखौ लायगासिनो दं नों थफ्लाफोर जुनानै दोनखा गोख्रै लांफैदो आंखौ सायालाय मायदिमोन जामायजो गोथावथारमोन दा ओमफ्राय जावायसोनालाय खानायालाय बोरैथो गुजोबखो बोरैथो लान्थाथा जाखो बेलाय माबालै मेथ्स मास्टारना मेथ्स फोरोङैफोरबो खानायानो लान्था जाजोब्बाय बेना सिगां एक्टर बायदि खामोन दासो खानाय गुनानै बेबायदि नुसै दाबो एक्टर बायदियानो नुखायो एक्टर बायदियानो नुयोथ' आरो दे नोंसोर जिरायथ' आंना एसे खामानि दं बेखौ फोजोबनानै फैगासिनो दं आं जागोन दे थां मा दाबो फैया बेलाय मोसौआलाय इमान गोबाव नेनो बालायबाय नेनो बानानै जायो नामा इमान गोजान लामाखौ नुवाखै नोङो बोरै थाब सफैनांगौ आंलाय थौदो गोरै थौदो गोख्रै बेगा लानो लाबो बेगा गोरै थौदो सना सोरनि गारि बेलाय है लोगोनिफ्राय लाबोथ'दों आं ओमफ्राय दालाय बहा थांनो जोंलाय न'आव थांसै जोंनियाव न'आवलाय अबाव थांलाबायनोसै दे जायो नोंसिनावनो थांसै ओमफ्राय सोमदिजि मोनालाय हा हुआलाय बेसेबांथो दं बहुत दं 30 बिगासो जागोन खोमा गासै माथो बुरजाथार ओमफ्राय गथ' गथायफोरा सासेल' खादा बे मैनाथि सासेल' नायल' जाल' सासेल' फिसाजो आयंलै आयं नोंसिनि आब' मैनाथिखौ बे आदा दाब्लाजोंसो गारियाव बेग लानानै थांनाय नुदों आं मा होनदों नों बेफोरखौ नंगौलै नंगौ आयं बे रामोनदामोननि दखाननिफ्राय दानिसो नुबोदों आं नंगौना नङा बिमा बे फिसाजोआ न'आव दंना गैया नायसाय नोंगौ फिसाजोआ न'आव गैमारा गानग्रा जोमग्राखौबो मोनसेबो नुवाखै आं थांसैलै साला बे मोसौ दाब्लाया गोरिब गुन्द्रा दाब्लाया आंनि फिसाजोखौ लानानै खारमारबाय बियो आबालाय मैनाथिया खारबाय रे आंनो नांगौमोनलै मैनाथिखौ बाबा मा जामायजो दासो दंमोन माथो बेलाय माला खारस्लाबखो बेलाय आबालै लायफिनदोलै मैनाथिखौ आंनो नांगौमोन आबा बिदिसो सोरबा गोसथोनाय दंखायो अब्ला नोंसा जोंना गुबुन गोसथोनाय दंखायो होननानै आगोलाव मानो खोन्थायाखै अब्ला नायफैयामोनना जों मिथिबा बिदि गोसथोनाय दंखायो होननानै मिथिबा फैथारामोन आं माब्लाबाबो बेहाय मा होननो जामायसो बुजायबाबो लाला बिदि गोसथोलायनाय दं होननानै आगोलनो खोन्थानायामोन नोंसोर फैयामोनना जों मा आंनि फिसालाखौ जाम्बा बायदि मोनदों नामा नोंसोर एलपि स्कुलनि मास्टारसो बियो एलपि स्कुलनि आंनि फिसालानि थाखाय बिराद सिख्लाफोरा लाइन जानानै थायो दे जामायजो रागा जोंनांला लायनानै फैफिनगासिनो आं बेखौ लायनानै फैखानानै डाइरेक्ट नोंसिनि न'आवनो दोनहैखानोसै आं बेखौ आंनो नांला बिदि सिख्लाखौ गुबुनजों खारफ्रामलायनाय सिख्लाखौ आंनो नांला थौदो जाबो थांसै थाबाय थाला बिदि न'आव आबालै आंनो मैनाथिखौ नांगौमोन होनबाय लायनानै फैफिनलै आयै आंनो नांगौ थौदो मेरला सिख्लाफोर दं बेल' नङा सिख्लाया बेनिफ्राय खत्थ' साफासिन दं थौदो न'आव थांसै बाबा थौदो न'आव थांसै बिदि सिख्लाखौ नाङालै जोंनो गुबुनजों खारफ्रामलायनायखौ दै आपा नोंसोर मानो बुजिया आंनो नांगौमोन होनखाबाय मैनाथिखौ गाबनांला थौदो थांसै न'आव जोंनो नाङा बिदि सिख्लाखौ गुबुनजों खारफ्रामलायनायखौ बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों फिसाजोआ बांद्राय खर' गिदिर जानाया नोंनि थाखायनो जादों नों बांद्राय अननायखायनो
फिसाजो आंनिल'खा दा नोंनि नङा दा आंसो मिथिगौ आं बिमानि गोसोआव मा जादों जानोनो गैथारा दाब्लाना न' बाङानो गैया न'आनो मोनसेल' बोरै थाहैबावगोन बेलाय बिनिखायनो आं बादा होदोंमोनलै बिमा नोंसोर बुजिया नालाय जानोनो गैथारा बे दाब्ला मोना न'फोराबो गैजाया दा खस्थ' मोनहैसिन दा जों बेहाय इसे आलो गोजोन खांबोबाय बेखौ जेबो मोनसे खामानि मावहोबोआसै दे जाबाय मा खालामबावनो दालाय